गिरगे खिना तो सिर थारो मानसिनि माथुसो बागिर गे बागाय फा मा गिरगे बालागाय फा आपरे खाना भी शेयर करते हैं और टेक्नोलॉजी जो हमें पसंद आए वो भी शेयर करते हैं नावी यूपीआई पे अपनी रेफरल लिंक अपने दोस्तों को शेयर करते हो तो गिरनुगाले गिरगाय बालागाय फारो बा मानसिनि लारायनायखौबो गायफागोन ना मानो नावी यूपीआई रेफरल्स इसलिए तो फास्टेस्ट ग्रोइंग मोजां गाय बिदि गाया जो चाहिए मिनि जागोन नोङो मानसिफोरा मिनि जागोन ला सिं आरो आंखौ खेबग्रा आंदों हायदों दा हांदो ओइलाय हायलायसिगोन गिदा गिद हायनि खारसिगोनसो बियो हां यावनो हां सेराव दे हायसिगोन इथिं हरदो इथिं नाय दे गायदो दे गाय गोसा गाय केमेरा लाबाथाय सोरनो आरां खामसिब्रायो हायदों आंखौनो खेबग्रा आंदोंनो खोना नालाय खर'सा हेलायबाय केमेरा लानायखाय